गासिबो जोंनि निउज पर्टेल टीमनि सिमां खुलुमनाय जासिगोरबाय लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं जासिगोरबावबाय। दिनै जों बेवहाय प्रेस मिटखौ लिंथुमनायनि गाहाय थांखियानो जाबाय जोंहा फैगौ 28 जानुवारिनिफ्राय 3 फेब्रुवारिसिम बड'लेण्ड हालामाव मोनसे इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल जानो थांगासिनो दं। दा बेनि सोमोन्दै जों गिबि खेबनि थाखाय बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों बयखौबो एसे मिन्थिहोनो थाखाय। दा बियो मोनसे गोदान आगान जोंनि बर' थुनफावथाय मुलुगनि थाखाय। जोङो थांनाय 2010 मायथाइनिफ्राय थुनफावथाय बिथिङाव खामानि मावबोयै दिनै बर' फावथाया मोनसे गोदान दिग एबा मोनसे गोदान लामाजों हान्थिलांनायनि मोनसे लामा फैदों। दा बेखौ जोङो नाजायै दिनैहाय बे मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल मुङै बे जिनिसखौ खुंफुंबोबाय। थांखिया बेनो जों फावथायनि गेजेरजों माबोरै दुलाराय बुहुमखौ जों कानेक्सन खालामनो हायो, जों माबोरै फोसावनो हायो। दा बे फेस्टिभेलनि गेजेरजों नाटकनि गेजेरजों जोङो जोंनि हालामखौ माबोरै मिथिहोनो हायो बा फोसावनो हायो। दा मानो होनबा दिनैनि दिना जाहैबाय मा होनो माखासे सानसुमैफ्रा बुङो थिंक ग्लबेल एक्ट लकेल। दा जोङो जायगायावनो थानानै खामानि मावनानै बुहुमखौ जों माबोरै गावनि जायगायाव लाबोनो हायो। दा नाटकआ मोनसे लामा जायनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ गुबुननि खाथियाव मिथिहोनो हायो। दा बे उद्देश्यखौ लानानै जों गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थादों आरो बे बाराव बिटिआर गभर्नमेन्टआ बे जिनिसखौ बुजिनानै जोंनि प्रप'जेलखौ बुजिनानै बे हाबाफारिखौ लानो आवगायदों। दा बेनि थाखाय आङो दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ गोजोननाय बावगोरो। लोगोसे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि सार बिथांखौबो आङो साबायखर बावनो सानदों बे हाबाफारिखौ आगानसे आवगायनानै होनायनि थाखाय। मानो होनबा बियो जोबोद गोनां। बर' थुनलाइयाव जोङो बुंनो थाङोब्ला फावथायनि गेजेरजों जों माहाजोन नंला आरो थुनफावथाय बिथिङा स्टेगनेन्ट जाफैबाय। गोदान सोरजिनाय गोदान लिरनाय गैलिया। दा बेफोरनि गेजेरजों मोनसे हिडेन मोनसे एजेन्डा बियो जों माबोरै नाटकनि मोनसे आन्दलन जों बुंनो हायो। दा बे आन्दलनखौ जोङो 2010 मायथाइनिफ्रायनो लाबोबाय थादोंमोन आरो दिनैहाय बे मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेला जानो थांगासिनो आरो बे फेस्टिभेलाव गासै 13था नाटक दिन्थिनाय जागोन आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैगोन। दा जेरै दिल्ली, मुम्बाइ आरो इन्टारनेशनेल फरेन लेन्डनिफ्राय जोंहा श्रीलंका ओमफ्राय नेपालनिफ्राय फैगोन। लोगोसे दिल्ली, मुम्बाइ ओमफ्राय मणिपुर ओमफ्राय जोंनि आसामनिफ्राय असमिया नाटक थागोन ओमफ्राय केरेला ओमफ्राय झारखन्ड ओमफ्राय बेंगलनिफ्राय नाटकफोर थागोन। दा जोबनायाव बारा गोलाव बुङालासिनो आङो रायजो राजाफोरखौ बयखौबो मोनसे गोदान लामा एबा मोनसे गोदान थुनफावथाय बिथिङाव मोनसे गोदान सानस्रि जों लाबोनो नाजादों। दा बे सानस्रि आरो गोदान मोनसे सिन्था धारायाव जोंखौ बयबो जाहाथे गाजा गोमजायै फैनानै हेफाजाब होफैयो जों बेखौ लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय गुरैयै हांख्रायबाय। आरो फैगौ समाव जों आरोबाव माखासे बाथ्राफोरखौ मिथिहोबावगोन। दा आं बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो साबायखर बावबाय। गोजोन्थों। बेयो जोङो टिकेट सिस्टेम खालामनो नागिरदों नाथाय टिकेटनि बेसेना बारा जानाय नङा। 50 बा 100 सिम थांनो हागौ आरो माखासे आद्रा खामानि दंबावो बेवहाय जों मावफुंजोबनो हायाखै। दा बेवहाय टिकेट श' जायोब्ला मानसिफ्रा मोनसे गेरेन्टि होयो फैनायनि चान्स थायो। बेनिखायनो जों बे जिनिसखौ खालामनो नागिरदों। दा एसेबां दाम खालामनाय नङा जाहाथे बयबो एफर्डेबोल नों आं बयबो सरासनस्रा सुबुङाबो जाहाथे बे टिकेटखौ लानानै बे फावथायखौ नायनो हायो। दा बे आरो अपेनिं नाटकआ जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनिफ्रायनो जागोन बियो आरो बेखौ बिथोन होदों केशब मुसाहारिया आरो फावथायनि मुङा थकन मोनसे रियेलिस्टिक नाटक जागोन आरो बेनि गेजेरजों अपेनिं जागोन आरो थकन फावथायनि गेजेरजों। बर'निफ्राय 3 फावथाय दङ। मोनसे जाहैबाय एम अख्रां बर'नि तामुलपुर बालाबारि ओमफ्राय मोनसे जाहैबाय जयन्त नार्जारि बर'नि गिबिसिन एनएसडिएन जयन्त नार्जारिनि
बिथोन होनायाव बिथराइ जोहोलाव ओमफ्राय थार्डआ जाहैबाय टकन बेखौ केशब मुसाहारि बिथोन होनाय दा जों बेनि थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ आच्छा जायफोर गुबुन रायजोनिफ्राय बा गुबुन हादरनिफ्राय थियाटार दिन्थिगिरिफोर फैगोन बेखौ नोंथांमोननि अर्गानाइज कमिटिनिफ्राय माबायदि लाखिनो राहा खालामदों जायो जोबोद मोजां सोंलु बियो जोङो एसे इउनिक मोनसे आर्टिस्टिक एनभायरनमेन्ट क्रिएट खालामनो नागिरदों नर्मेलि जोङो बड'लेण्ड हालामाव गोबां फेस्टिभेल नुबाय बावखुंग्रि फेस्टिभेलजों लोगोसे आरो गोबां फेस्टिभेलफोर दङ माखासे फेस्टिभेलखौ जों बिराद मोनसे मेकानिकेल एबा आर्टिफिशियेल क्रिएशनखौ जों नुबोबाय थादों दा जोङो मोनसे अथेन्टिकेसन जेराव मोनसे टिपिकेल बर' भिलेज जायखौ जोङो क्रिएट खालामनो थांगासिनो दङ मोनसे नेचारेल एनभायरनमेन्ट क्रिएट खालामनानै थानाय आरो जानायखौ जों खालामनो नागिरदों थुरिनि न' लुनो नागिरदों जेरावहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलासिफोरा बेयावनो थानानै आरो फावथायखौ खालामगोन जानायनि बेलायाव जोङो थालिर बिलाइनि गेजेरजों आरो औवा मोनसे अर्गेनिक एलिमेन्ट्सखौ जाहाथे बेवहाय मोनदांनो हायो गासैबो औवाजों जों बेबहार खालामनो सानदों आरो लोगोसे थालिर बिलाइजों जों ओंखाम जाग्रा आरो ओंखाम संग्रा जायगाखौ जों बानायनो नागिरदों गोदो गोदाय जेरै बर'नि हाबाफोराव नुनो थाङोमोन नै बेबायदि मोनसे आर्टिस्टिक एनभायरनमेन्ट जों क्रिएट खालामनो साखाफारा जागासिनो दङ आरो थानायाथ' आं बुंखाबाय थुरिनि न' लुगोन आरो बे सिङावनो जोङो औवानि बैसां बानायनानै बेवहाय दोननो नाजानो नागिरदों दा थानाय आरो जानायनि बिथिंनिफ्राय बेनो आरो मोनसे खोथाखौ जों बुंबावनो सानदों जोंहा गोबां सोलोंनांगौ दं बाहेरानि मुलुगनिफ्राय दा जोङो गोबां जायगायाव फेस्टिभेलफ्राव थांनानै गोबां बायदिसिना गोदान बाथ्रा सोलोंनो मोनबोयो आरो बिसोर जोंनाव फैनानै निस्सय जों बिसोरनिफ्राय माबा मोनसे सोलोंनानै लाखिनो हागोन आरो हयथ' बिसोरबो जोंनिफ्राय माबा मोनसे गोदान बुस्थु सोलोंनानै लांगोन जों बे जिनिसखौ दिन्थिनो सानदों आरोखि जोंनि बर' माहारिया माब्रै थायो बर'नि गामिफोरा माबायदि जेरै जेन'बा जोंनाव माइहुंफोर थायो दा जोंहा एनभायरनमेन्टआ बा जोंहा माबाफ्रा एभेलेबेल दा थालिर बर' गामिया औवा बारिजों बा थालिर बिफांजों गय बारि खान्थाल बारिजों बुंफबनाय दा बेफोर जिनिसखौ जोङो हाजोबथाराबाबो जों ट्राइ खालामगोन मोनसे बर' गामिखौ क्रिएट खालामनानै बे बर' गामि सिङाव दोननाय बायदि खालामनो सानदों आरोखि आलासिफोरखौ